नै माथो गासिबो ओंखारजोबखाबायानो थांनो थाखै। हाय सोराङै आंथ' आइखौ नेयै मेंबायसोमोन दासो सफैदों बिहा। ओमफ्राय गावहालाय सोरां फिसालाया दहाय नोंखौ नागिरबाय थादोंमोन सानैबो। गैया गावस्रा आरो सोरबा बिजि सोरबा बेयाव बिजि जायाहाय नोंसोरजोंबो। समालाय बहाथो हास्लाबनोब्रा बिमा आरो फिसालाफोरा दे दायोफोर माबाथोंसै। बिफानोबो माबा माबि लाबोसोदोंमोननो मालाय फिसालाफोरा। औ एमि आंनोबो लाबोदो आरो नोंसोरखौ गासैखौबो नागिरजोबखादोंमोन। दे हा फिसालाफोरनि मान माबानायखौबो लानांगौ जावैसो नोंहालाय बहाथो बेरायहैयामोनसै? बेरायाखैलै आयै आङो खामानियावसो थांदोंमोन आरो नै बेदर लायबावबाय बेदर गोदाबाय बिनिफ्राय बिराद खामानिलै आयै मा बुंबावनो सोलाबथारा होनबायसिनि आरो आलासियाबो फैगासिनो ना गामिनिबो फैदो। दे होमबालाय जेबो नंला। ए आयै मोजां रंजादो बैसागु बोथोरनि गाजा गोमजायैनो जोंहाबो बैसागु बोथोरखौ माबा रंजानांगौ नङा होमबा? नङाबा माथो नोंहावा गैया फैनो हायासै बिहालाय आरो आथिं सानाय जालायबायना। ओइ मेदा लेट जाबावगोन जोंहा थ'दो थांनोसै दहायबो मादै सोमफाया लिंफैखांबाय थाब थांनोसै लेट जाबाय थायो जोंहा। नङाबा बांद्राय गोबाव जाद्रायो दा आरो नागिरबाय थालायगोन। दे थिगसे मोसानानै फै बिमा आरो रंजा जेबो नङा आंनिफ्राय बादा गैखाया। आंखौसो बादा गैया बुंदों नाथाय नोंहा बादा दङ मोनथिबायना? नोंना आरो दा नैबाव थांगोन बैयाव थांगोन एसेयानो बारा जालांगोन मोजां लिमिटनिखा बिफा नङाबा आंजों मोनगोनसो। जागोनलै बिमा बेफोरखौलाय मा टेनसन लाबाय दङ। बेहाय जावैसो ने रंजायाबा रंजानायाव एसे एनै लोंनाया माइब्रानियालाय माथो जानो बेलाय आरो गरम बोथोराव एसे थान्दासो होबावगोन ने जुस बायदि। ओं बिदि बुंनानै जाया बेना बांद्रायथारो। नाय थगायदों बियो आं बेफोरबायदि नंद्रायथारालै आयै। आयै जाबायसै आरो नों लाबोनायखौथ' बेनो माबा दिन्थिजोबनांखिया दा आरो बिबाय थालायगोन। जागोन दे आइ होबानो जाबाय अब्लाबो हा जावैसोनोबो। थांनोसै ने बिदिबा थ'दो औ जुरि थ'दो। गामियाव ओंखारलायथाराबाबो बुङोहाय बोरैबा बोरैबिनो एसे बेखायनो ओंखारलायनांगौ आरोहाय बिदि बैसागु बोथोरावलाय ज'नो। ओंखाराबा माथो जमानो गामियाव रंजानायालाय माथो गाज्रिखाय मोजांसो बेफोरबायदिनो ज' रंजालायनांगौ आरोहाय। आंहाथ' दिनै मोनसेबो खेला बाखि दोनाहाय एमि गेलेजोबगोन आंहा। गेलेदो बिमा आरो गेलेगोन होननानैल' जायो नामा प्राइजआबोथ' देरहानांगोन ना देरहागोन ना देरहायालै देरहानानै लाबोखा खिन्थु। ओइ बैसागु लागाव रंजा बयबो मोसा थुनदुलि खाथ्रालै बोथोराबो जि बरिया नांबाय आरो दाउ जिरायनानै एकदम थामा मिन्जय लानानै जुदा खाथ्रा लागायखानांगौ दिनैबा हले मोसानायावबो। बैसागु ओहाय नुदोना हारसिं बेदर खाजि जानायनि मजानि एसे आलदालै बेबो आरो मिथिंगायारियाव जिरायनानै जाबावनाय दावराव दावसि गैयालासे एसेबां सान्थि बार खोलो खोलो बैसागु बोथोरनि। हाय मालायफ्रा मा लोङो ओमफ्राय नै आंना जुससोलै जुस। बेफोरबायदि नाजारा बहायथो मोननोब्रा जोंनि गामियाव जे बेफोर रंजानाय बाजानाय ओरैबायदि समायलै। गामिनि मजानि एसे आलदा फैखायो बैसागु बोथोरावथ' बुंनोनो नांलालै दुखु दाहाफोरखौलाय बेसे जाबाय थानो न' बोथोरजों लोगोसे रंजाफायाबा। न'आवबो मा दावरावथ' दासान्दि आलासि माबा फैसोदोंना गामिनिफोराबो फैबाय दङ। बेखायनो जाय लोगोफोरजों दसे बेरायनो फैनायाव नैबेहायसो बेदर खाजि जाथ'बायलां। ओइ थुनथुलि फैदोहाय मोसाहैनोसै माथो जिरायबाय थाखो नों बेयाव? ओइ लावगि फैदोब्रा दसे जिरायना बेदर खाजि जाग्रोनोसै लागा बैसागुनि। बेथ' बे ओमफ्राय जोंहा मोसानो थांनांगौआ दा मोनायावहाय फांसनाव। मोसागोन ओइ ओमफ्राय लावगि मोसानायखौ र' दोनथ' ओमफ्राय बिबारा आंना बिबार नांगौमोनलै खानायाव थेबनो बिबारखौनो मोनथियासै आंहा। न'नि माबानिखौबो बागाननिखौबो खानो अनलायलाङो आङो ओमफ्रायो बे बायनानै दोननाया बेखौबो आयाव फा दोनसनखो मोनासां। आइसोर दे जेबो नङा आंबा लाथ'वाखै नै ओमफ्राय आंना न'आव दंखायो बायखानाय नङाबा जोंनि माबानिखौनो थुदो दहाय आं गलाब बिबार खाना दोनखादोंमोन। ए नंगौ जायो दे बोसोर गोदाननि रंजालाय बयबो हाबाब ने लावगि दुखु दाहाफोरखौ बावगारना बयबो खेबसे रंजा। सनामोन माबोरै बैसागुआ रंजादोंना बयबो थिगसेनो? दे रंजानांगौ बयबो। मैया फैनो हायासै दिनैसो नै खावब्लि बैसागु बोथोराव रंजाफैनो फैलायबाय थुनथुलिया। नायदो सनामोन आरो जाय नायबाय दङ नोंथांमोना लाइकबो मोनसे थुनानै गालांबानो जाबाय। बैसागु बोथोरावबो बिजि समावबो रंजानाय बोथोरावबो जाय नायबाय दङ दै लोखिमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय लाभ इउ दे बयनिसिमबो। ओमफ्राय जे बे बोथोराव जे गोसोआ उरां फारां जालाबायो होनोमोन ना आङो लावगि जामारो दे गोसोआ नायनाय। नंगौ बिदिब्लाथ' सोरखौबा गोसोखांना नोंनाबो गोसोआ बिदि जायोखाय थुद' गेमबो गेलेबावनांगौसो जोंहा।
औहाय ओमफ्राय आंहाथ' थिं बुनायखौ गेलेखागोनहाय एबाराव आंनो देरहाखागोन र' नायल' नै नोङो जाम्बि मायावबा मायावबासो बुहोख्लायहैयो थिङाव बुहैनोखौनो हाया जाम्बि बायदि थोद आरो बेफोरबायदि मजायानो दाना गैलालै मानोथाय ओमफ्राय एबारावथ' बारा इन्ट्रेस्टबो नांबावाखै आं बैसागु बायदिबो मोनासैलै मा जादों गममोनलां थेवबो नै बेदर खाजिजों गोसोजों बे जाम्बि गोसोखौ बुरखायथ'बाय आङो गोसोआबो ना माब्लाबा माब्लाबा मादि सानो मादि मायो आंनि गोसोआ ओमफ्राय थुनथुलि जागोन दे नोंनि जुरियालाय देरहाया जाबाय नायबा थाबानो जाबाय आरो जोंना बिहामजो ग्रुपआ मोसाबा प्राइजखौबो नोंनो हो मिथिबायना खनायाव थाखुमानानै नोंना लोंब्रेनानै बावनो नाङा गावनि बिसि मोसानायखौलाय जागोनलै बिमा आं केमेरा खेबग्रा जागोन ना माथो टेनसन लाबाय दङ नोंसिनि मोसानायखौ मिस खालामाना आङो प्लिज माइबा एमिया ओमफ्रायो बाजै नोंहा गान खनदो गान खननो हाबाब जायाहाय आंजों जाथारनाय नङा गाराङानो मोजां नंथारला गोदोसो खनजांला बायोमोन आङो आंहाबो हले मोसानाया माबा मोसानो ओंखारफानांगोनहाय नाथायबा साइड डान्सआवसो आंना बिदि माबा स्टेजआव आं मोसानो हाया मानोब्रा आयै जोंहा सानैजों दुवेल डान्स मोसानोसै ना बाराखौबा आंना आइ बिखुनजोआबा मोसागोन आंजो जाद्रायखायाहाय बिसोरनाबो अबेयाव सोलोंब्रबला बायनायसो नै दाख्लैसो देहाय हामाथो मोसाखायो माथो थांनाय बोसोरावबो जोबोद मोजां मोसाखादोंमोन होख्लायलै आंना आयै थिग दं दा आंनानो गावखौनो बाख्नायना लानायखौ लेजेननायाव गैखाया बे हौवाया बिमा ओमफ्राय ओंखाम एसे खुरना गालांग्रोलै आंहा ओंखाम एसे जाखालाङाबा जाथारनाय नङा ओंखामखिनिखौनो नोंथ' खुना जानो हाखाला मा बुंबावनो आरो सोरां नोंखौबो थांनो लागाबाल' दहाय ओमफ्राय मानसियानो गायब जाबाय हाखु दाखु आंहासो नै दे नानि खुना हैग्रो थां जोङो लामायावनो नेबाय थागोन दे जुरि दे होमबालाय आरो आइमि हाबौआलाय आबौखौ माथो नुथाराखै आंलाय आं बेनो आर'नाइनि गुइ गस्लाखौबो लाबोदोंमोन हामगोना हामा बेसो आरो जानोथाय आंबो गांसे बायनो खोन्थादोंमोन आयै फैसा होखादोंमोन आं फिसालानो दाबा बायना लाखोना लादा माथो दिन्थियासै बिमानोलाय दहायनो ओंखारलांदोंमोन माथो मानसिया ओरैनोथ' बिदि गामसाबो गानलाखैमोन आइ गथ'आ ना लोगोफोरजोंसो थांग्रोखोना हाथायावसो थांखो थांनाय नङादां बियो देलायाबा थाङा बुंखादोंमोन माथो दा लोगोफोरजोंसो थांदोंदां सोरजोंबा दे आं लाबोनाय गस्लाखौबो दायो गाननाय थोंसै बिदिबा बेखौनो गाननानै थांथोंसै बायाखैबा दे जागोन आयै खम समायना रमायना समायदोंलै ना नोंसोरखौबो आयौ हाबाब नंगौना नै दख'नायाबो गोजामखौसो गानबायहाय आंना बायोहाय समायखादों माथो दा ओमफ्राय होआखै होननानै दाय जादोलाय आंथ' होनो नागिरदोंमोन नोंसो बायासै बुरिनानैलाय हामाथो गोदान गोदान गानबाय थानोहाय सोरां जोंना बेनो जायो आरोलाय दख'ना गोदान गैयाबा बैसागु जाया बिदिथ' नङाना थांसै नै ओंखाम खुरना गालांसै आं नोंनो जागोन दे बिमा थेवबो एसे गोदान गाननो मोनबालाय मोजां मोनो आरोलै गोसोआ नंगौना बोराय ओमफ्राय नोंहालाय मानोथो बायाखै आं बायनो बुंनायखौलाय नाङालै आंनोबो जायो आंना सिगांनियानो दे बिदिबा ओमफ्राय नै सोरां आङो ना दिनै बोसोर गोदानजों जाबजों जोंहा बिहामजोखौसो जि मोथो मोथो गोसोखांदोंहाय गोसोआथ' आंबो खांदोंलै जुरि नाथाय मा खालामनो बिहामजोआ दि गैला जोंजों बेनोथ' आरो आद्रा जाना थासिगोन जोंहा न'आ बिहामजो गैयिनि आयं आंबो थांफानो नोंजों आंखौबो लांफाना आंबो नायगोन बैसागुखौ नायनो हाबाब नोंबो थांफाबा न'आवलाय सोरथो थागोन ओरैनो नोंदियाबो बारा थानाय जाया आरो आंजों थांफाना दुस्थ' खालामहैनो नोङो ओङो आं दुस्थ' खालामा नोंजों थागोन नाय गथ' जेरावबो आंजों थांफानो जाबाय थाना नोङो आं बिदि नोंखौ लाबथिंना बेरायबाय थानो हायाहाय लान्जाय थांमा थांनो मानो आयं आंबो थांफागोन मा जाखो दैजि आदा आंबो थांफागौमोन आयंजों आच्छा बैसागुआव थांफानो आइजों आबा आं लांफानो हायाहाय बेखौ लान्जाय थांमा थां आंजों उन उन खिथु खिथु जेरावबो आंबो थांगौमोनलै आयं नोंखौ दिनै जोबोर समायना नुदोंहाय मा जिबायदि समायदोंना बेलेग दिनाव आं समायाखाय दिनै एसे बांसिन एसे देलायसिनदोंलै आङो बोरैबा जखारखारबो मोनलायलांदोंसो मेकआप एसे दाफबदोंलै बैसागुनि नामाव नुनायाथ' बांद्राय इदिबो देलायद्रायनाय बायदिसो नुखाबायदां न' नुवाखैहाय मा ओइ थुद' बेदर खाजिया थाब थाब जादो बेहायलाय मा लांदाङावलाय मा थाबाय थानोब्रा जाम्बिलाय बेफोरबायदियावसो मोजां दावराव दावसि गैया बार खोलो खोलो बेसेदि मोजां बेदर खाजि जाबाय दं आं जुसजों आच्छा दे ओमफ्राय गानखौनो बावगारबाय थायोना माबा फैदो एसे ट्राइ नायबावनोसै गावस्रा फोरोंबाबो स्टेपखौनो बावगारबाय थायो र' दा मोसागोन फांसनाव हले प्राइज मोननाय जानांगोनलै नङाबा बोरै जानोब्रा दे आं फैबाय दं नों थुग्रोलाय दे होमबालाय थुनथुलि जिउआव बैसागु बोथोराव नै लोगोरिबो गैजाला जाहैबाय दा लोगोफोरजोंनो रंजायाबा उफाय नट आरो आंनो नांलालै रावखौबो लोगोरि नांबाय थाला आंनो लाब गैयाहाय मा
हारसिं थानायावनो बिन्दास ना मा होनोब्रा टुनटुलिनि आन्दार आत्मायाबो बेफोरबायदिनो बुंखागोन दे बाखिथ' इसोरासो मोनथिसिगौ आफा इसोर टुनटुलिनि जिउखौ जेबो बिदि उल्था फाल्था दा खालामथारसैलै दुखु दाल लाबोथारसै आंनि जिउआव हे आफा इसोर टुनटुलिनि जिउखौ मोजां समायना रमायनाल' बानायना होथारदो आइनोबो दख'ना जि मोजां बायनो सानदोंमोन आं आइया नाङानो गावनो बायना लाबाय र' बिनिफ्रायथ' आर'नाइ गांसे ब्लाउस गांसेल' लानो हाबायलै आजानोथ' आइया होखाबाय आङो बेनो हाफ पेन्टखौल' बायबायलै जारलासोलै जारला फैसा थाखा गैयाब्लाबो जेखौबो नांगौबाबो मोनालै जेरैबो थुंगेजोबो गोदोहाय साख्रिया दाबो एसे मोजाङै थानायमोनबाना आंना बेफोरबायदि गेजेर समाव प्रब्लेम जायामोनबा जोबोद मोजाङै न'खौ आराम लुनो सानलायबाय गेजेर ससेयाव मादि जाना होखो आरो बेबो थांबाय साननि मामलायाबो जोब्बाय जेबो नङा जिउआथ' सोलिबाय दङ दा आरो फिउचाराव नायनोसै मा जाहैयो बा मालाय ओमफ्रायो इहाबो अखाफोरजोंसो बेरायोबालाय आंनि बाथ'ना अखाफोरजों लक्ष्मणजों गोसथोलायोसो खोमालै बाराबा जागोनदांलै बेखायनोथ' माब्लाबा नुबाय थायो आं जरा जरा जेनेबा नुनायाथ' लोगोजोंबो नुयो दिनै आंजोंबोथ' माब्लाबा नुयोना बाट आं सानो लक्ष्मणा बिजों माबा मोनसे कानेक्सन दङदां आंबो दिना लक्ष्मणखौबो माब्लाबा रायखांफ्रांबाय थायोलै माबादि सानो गोसोआव फैबाय थायो फाग्लाया ओइ हारसिं बेदराबो गोथाव मजा जाबायलै आं लोगोफ्राथ' मालाय माला जाखाङो रायख'फ्रा आंना बिदि जाबाबो ना लोंनायाव गैयालै आं लोंनो बासथ्रायो ओमफ्रायो खायसेबा लोंनानै आयै मानो लोंद्रायनानै बोरैबा जायोलै लाजियोलां बेबायदिखौ बैसागु रंजानाय बोथोरबाबो लोङालासेनो इन्जय थामाम खालामनो हायोब्रा लोंनांगौ लोंनायाबो बादा गैया नाथाय एसे लिमिटनि आरोना आंनि लोगोफोरखौथ' बुंखायो आं ओइ दा लोंखा बारा होननानै ओहो आयै मानो लांफाया जानांगौ दे दैजिखौलाय लांफाब्रा माथो जानोखाय बेथ' नों जेराव थायो बेयावनो थाफागोन ना जेबो दुस्थ'बो खालामा नाङाहाय आबा नांगौबा नों दायो दसे दोनलां थेवबो आं लांफानो हानाय नङा होद मानो बिदिब्रा आयै लांफादोब्रा दसेखौलाय जाथारनाय नङा आबा दायो नोंनो दोनलां दसे नोंसो लाबोदो बेखौ ओहो नोंबो जे आरोना दे होमबालाय दा दसे दोनलांगोन आङो नानि दुखु जाना दे दैजि आगै आङो दायो दोनलांगोन नों देया अके दा आइजों थांफाथ'नांला आंनो दायो दोनलांसै दे आदा नोंनो आंखौ दोनलांसिगोन येस माथो ओमफ्राय बेजों आं नोंनो मोनसे ड्रेस लाबोदोंमोन ना दख'ना बे दख'ना ड्रेसखौ गानबानो जाबाय दे समायगोन नोंखौ जोबोदनो नों मा फैसा गारलाबाय थायो नोंलाय जानला मानला गथ'खौ लाबोनानै आयै जानला मानला जायो नामा गथ' मानसि मालायखौ नुबा गोदान गाननाय नुबा लुबैगोन ना बेबो नानि थां दे सना नों न' सिङाव थां दे ओमफ्राय दख'ना ड्रेसखौ बरनखानानै दोनहैदो थां दा दोनलांगोन आङो दे आदा आयै अन्थावथ' गथ'खौनो नों बिबार बायदि गथ'खौ मानो बिदि दुखु होनो नागिरो दे सिगाङाव बिदि बायदिसिना बुंनानै जाबाय जों सिनाया बे गथ'खौ नोंगौ नाथाय नोंबो बेफोरबायदि खालामबाय थानाङाब्रा दोन जाबाय दे ओमफ्राय बेफोरथ' जाबाय दे आयै थांनो होदो बेफोर खोथाखौ साननांला गोदान बोसोराव बिदि रागा जोंलायनो नाङा ना हामा नङाना जुदि बेफोरखौ साननाङाबालाय आबा साननो गोनां खोथाफोरखौलाय मानो साना नोंलाय आं बुंनाय खोथाफोरखौ मानो लाया माबा फां फुं बेफोर खोथायावसो गोसो होयो जे उफ सुरु जालायबाय दा नोङो आयै देब्रा नै आबा लक्ष्मण आं मा बुङो मिथिगौ ना नोङो अखाफोरनोलाय मा हैखो बैसागुनि माबाफोर हैनो नांगौमोन ना बिस्राथ' न'खरावबो आरो नोंनो खोन्थाबाय थाखादोंमोन माथो अखाफोरनो आयै अखाफोरनोलाय आं मा हैनो दिनै आया नै एथ' बेस्ट फ्रेन्डनो नों हैया जाहैबाय जोंनावबो आलासि जानो खमसे खम लाबोमोन बिमाखौ माने बिमाया हारसिं जायो होनखानानैनो आलासि जाथावथाव लाबोबानो जायोमोन ना अखाफोरखौ बिराद मोजां मोनथार नामाब्रा नोंलाय आयै बेनोथ' र' नैबे दा जोंनाव थानाय गथ'निख्रुइ अखाफोरा बेयाव थाफैबा बेसे साबसिन मोनगौमोन आं जादलै आयै नोंबो ओमफ्राय आं मानो हैमारनांगौ दे अखाफोरनोलाय गाज्रि मोना होमबा आंखौ बिदि हैलाबायबा बेलेग सानगोन ना हाना दे मोजांसो मोनगौमोन दा नों हैबाय बायबा गैया गावा जाम्बा हैनोबो रोङा मानोबो रोङा बिमा थिनलायनांगौ है आबा दख'ना गांसेसो मोजां बायना हैथां ब्लाउस गांसे दख'ना फालि मिथिबाय फास्रा गाज्रि मोनबाय बायगोनलै आयै बिदि होद्रायबा माने नों बिदि बैसागु बोथोरावलाय बोरै आं बेनो लोगोसो दा जाम्बा है आं बुंदोंना नांगौबा फैसाखौ आं हरगोन दे आबा मिथिबाय दख'ना गांसे मोजां बायना हैथां थोद होमबाबो आयै बैसागुआनो जालायलांबाय ओमफ्राय जोबलायलांसिगोनसो बावला र' दासो सुरु आरो अबाव जोबनायनि नाम फैनांगौ जाखो नोंनाबालाय बिदिनोसै बिमा बुंनाय खोथाखौ लानो नागिराना एथ' मोजां खामानि बुंदों आङो
हाब नै आबा बिस्रा अन्थाव बाथाव गथ'आबा बेबा गाननो जोमनो बायनो मोन्दोंना मोनाखै बैसागुनि न'खरनि हालोदानो नोंनो बुंबाय थाखायो नालाय आंहा बोरैबा अनखांखां मोन्दों आरोहाय नांगौबा बिबाजैनो गांसे बिनानावनो गांसे गासैनोबो गांसे गांसे हैथाङाबा थां आं गामियाव दसे मोसाहैनानै फैनि ज' ओंखारदों जोंहा दे आयै दायो रायलायसिगोन होनबालाय थोद बिहामजो थां माथांनो माबायदि बे आइयाबो ना बायनानै हैनोसो थिनबावलायोलै आंनि आइयाबो ना दिनैबा हले जि गोथाव मोनखादों दे आङो बाजैनि आखायाव जे मा दङ एसेबां गोथाव संबाय नालाय जौखौ आयौ ओइ बाजै आयौ माथो जौआनो गैला नामालै ओइ बालनि जौआबो जोब्बाय नालाय दानो र' बाजैनाव बिहरनि आङो बेदरानो जोबाखै जौआसो जोबग्रोबायलै ओइ बाजै लाबोबावदो बथलसे बाजैलै हाबाब मोसाहैखोसो ना माखोब्रा बेलाय बाजैलै आयौ बाजै समायना नुसोदो माथो नोंखौबो मा जाखो आगै मा जाखोखौ दोनलै बाजै लाबोबावदो खनायाव दोनखुमानाया एसे थोगासिनो नै आंनो जाबाय दे आगै निसाया नांबायानो खोमा नोङो एसे निसा तिसा आंनाव बाथो बेफोरखौ बाजै आंनाव नाङाथ' निसायानो नाङा लाबोलै बाजै लाबो बैसागु बोथोरावबो बिदि जानाङाब्रा होनांगौसो माबाहाय आगै दा थांनो रोङाबासो लोंनानै ओमफ्रायो आंनावबो आलासिनो होनोल'सै आंथ' बिदि गैलामोन इसेबांबो आंबोथ' फैसा होगोन ना नोंनो फैसा ओरैनो फ्रियाव लोंगोन नामा नों आलासि फैबाय थागोनब्रा आंथ' थोआसैना लाबबाव एसे गंसे लाबबाव बाजै गंसे दे खोनाबायना बाजै दिनै गुफुर गावदांदांबो नुथारदों नोंखौ लोगोसे हेपि बैसागु आंहाबो आरो बहा थांनो लोगोबो गैजा रोंला आन्दायजोब्बाय लोगोफ्रानो बेखायनो आं दिनै नों बाजैनाव लोंफैबायलै आयु जासिगोनदां आगै बथलसे लोंबावबाथ' आयु नों बोरै थांगोन दिनै हायोलै हायो आरोथ' फंबाय दंना आंना फंबायखौ लिंहरगोन नङाबा आंनो हारसिं थांनो रोंखागोन दे जारलासो जागोनहाय लोंनानैथ' दा बारायानो जाखाबाय होबावबाथ' दा थांनो रोंनाय नङा जारलासो जाथारबाय दिनै गैला आगै दिनै थांथ'नांसिगोन दे नोङो फैबावदोलाय गाबोनफोर बिराद माबा जादोलै बाजै नोङो एकदमबारे दोनखुमानो सानदोंना दंबाबो गैया आंखौ बारा लोंब्रैखो सानखो ना माखोब्रा गैयाथ' दाबो इसेल'सो लोंदोंमोन आङो नायनानै बेदरानो जोबाखै एथ' बुरजा बेदर दंबावो नै हामबायसै दे आगै सान नै आंहाबो ओंखारलांनांसिगौ दिनै जाथ'नाय नंला दा लेट जागोन आंहा गामियाव ओंखारलांनांगौ ना आरे बाजै गावदां नों आंनो दिरुनना होलांदोल' ओमफ्राय बहा थांदो आं नोंनि न'आव सिखाव खावाना आंथ' नोंनि मोननांगौखौ आं फैसाखौ होनानै थांगोन ना दा बाथ्राया बिदि नङाहाय आगै दा गामिनियाबो फैयोबोला एसे होनांगोन ना इखायसो बिसोरखौ दोनथ' गाबोनबो जागोन माबा मोनसे दा आंनोल' लाबोग्रोलाय नों आंथ' लोंजोबाबा थांखायालै दा बिमायाबो आरो गाज्रि मोनोबा आंखौसो बुंफैलायगोन ना बुङालै आइयालाय मा पात्ता हनो मोनखाया आंखो नोंनाव फैदोंना माबोरै मोनथिगोन बेलाय गमखौनो मोना र' आयौ हाबाब आं फेयालै हाजार लोंबाबो आं फेयाथ' गैलाहाय बेया गैखाला मानसियानो हनै लोंनानै फुरा फ्लाट जाखाबाय मा जाबावनोसै जोंहाबो बिफाया गैथ'वा बेखौलाय बोरै बोथ्रोदबावनोसै बेफोरबायदिबा बालायलाङोहां खायफा इदिनो लोंनानै थांनो रोङा जायो बारा बिद्रायो लिमिटनि होखायो आङो बिबाय थायो नै ओमफ्राय दा बेबो थांनो रोंबावनायसो नंलादां लानानै फैखाबावदोंसो फाग्लाया बहानिफ्राय लाबोखो आरो आंनाव लोंदेरबावबाय बिदियाव निसा नाङाथाय मा जानो दा आंहासो बारा होब्रेदो ना दाय जागोनलाय मोनथिबा